हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोना नायगासिनो आंनि जायखिजाया ब्लग। आं दा बहा थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था। आं दसे उनावनो देखायगोन। फाइनालि लोगोफोर सफैबाय गेम खाथियाव। दिनै अपेनिं आरोना, ओमफ्राय नायलांदो लोगोफोर। सफैबाय माने खेलाया जाबायबो। साइकेलखौ बिथिंनो दोननोसै। दखानानो दखान। आप लोग को $6 का नया सेल मारने के लिए दिसंबर महीने में पूरा किलो हो जाएगा। आप लोग को $60 पड़ेगा नया सेल बनाने के लिए। Biar ko na wala maga mo no apain bro. Kilo problem marin kilo. $10 ko kono dangar hoy baise. Ha? Bol bole. Mara kilo problem marin kilo. Biar bisa mengikat. Bebol kumis kalau na. Angkus nombor. Bos nombor pas nang. Dan pak. Kecil. Kasih. Nah, ek. Biasanya orang ni hino, basi ke? Maki basi. Pani ni mana? Dipini. Urus ni mana nak?
Terakhir malam ini simulan di sini aja. Simulan lainnya. Nah ini aja. Jangan gol sih langsung pada.
Bueno, sí, la misma se गेलेयालासिनो ओंखारलांबाय नामा गेलेनो नंलाय Gasilene. Nang awalas tangan. Hinjadu. Akau nak ada. Kumini gimana sih? Nanti tak gila kan ni. Nang mar dengan lelena. Laki keren deh yo. Masa gele dia. Hah? Spung FC आरो आरियान स्पर्ट्स एसोसिएशननि गेजेराव बादायलायनाय आरो बे बादायलायनायाव नै गलाव दायो सोलिगासिनो दङ बे समाव जोङो गेलेथिलियाव मोसानो थाखाय खावलायगोन जोंनि रिसेपसन कमिटिजों दिहुनजानाय बा दैदेनजानाय बिनानावमोननि मोसानायखौ जोङो नायगोन ओंखायनो गेलेथिलियाव हाबनानै मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय जोङो खावलायदों बे समाव आङो सिनायथि होनो सानदों जोंनि गेजेराव जोंनि गेजेराव सिनायथि बे समाव आङो
गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सपन कुमार बर' सार बिथांखौ दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों बे समाव भयाघाट गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सपन कुमार बर' सार बिथांखौ दान्दिसे सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय सार बिथांनिसिम बे समाव बरुन बर' ससियेल वार्कार सिनायथि लानो थाखाय खावलायदों हाग्राबारि जनता गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सनसमा बसुमतारी सार बिथांखौ दान्दिसे सम सिगां गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बर' लानानै खावलायबाय बे मुहूर्तত মই চিনাকি ল'বলৈ লৈছোঁ বাবুল বৰা সচিল অংকাৰ খাগ্ৰাবাৰী কণ্টেক্ট কমাই দাদা থিয় হৈ চিনাকি ল'বলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ বাবুল বৰা তেখেতে নাই এই মুহূৰ্তত মই চিনাকি ল'বলৈ লৈছোঁ বনচমা বড়ো বনচমা হাই স্কুলৰ এছিষ্টেণ্ট টিচাৰ আচাৰखौ दान्दिसे सिगां गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बर' लानानै खावलायदों सुमित्रा बर' चेयारमेन एडभोकेट पिजिडिसिनि मानगोनां बायद' बिथांखौ दान्दिसे सिगां गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों सुमिन बर' फरायसाल गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार बिथांखौ दान्दिसे सिगां गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय Sejarah mana nak? Malam hay nak? सिनायथि होनो सानदों पानिस्टेटनि मानगोनां चेयारमेन सोरांसार Rubela. बिथांखौ गावनि सिनायथिखौ Malam hay nak? खावलायबाय Hah? Deh. हाग्राबारि
이런 턱에 타가들. बे समाव आरियान स्पर्ट्स एसोसिएशन आरो स्कुल एफसीनि गेजेराव जि बादायलायनाय बे बादायलायनाया नैबे समाव जोबबाय बे समाव दङ जोंहा हाबाफारि बायदियै
मेन अफ द मेच दिनैनि जि गेलेनाय बादायलायनायाव जि सायख'जानाय मेन अफ द मेच बेखौ जोङो नैबे गल समाव 4 गल गथायगोन 2 गल 3 ओंखायनो जोङो बे समाव मुंखौ मख'नो सानदों बे खेलाया जोब्बाय लोगोफोर न'आव थांगासिनो नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ बबे टीमा देरहाखो थ' नोंथांमोना खेलाखौ नायनानै मोजां मोनोबा लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो